निसिमा समष्टिनि नांगलभाङा ओनसोलाव जोङो दिनै फैनानै बिसायख'थिनि फोसावनाय मेलाव बाहागो लादों आरो जोबोद रोजा रोजा सुबुङा फैनानै बाहागो लादों। निसिमा समष्टिया UPPL नि समष्टि आरो बेवहाय UPPL आ जोबोद भट लानानै जोंनि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथाङा देरहागोन। दिनै बेवहाय जों माइनरिटि एरियायाव मिटिं गादों, गुबुन गुबुन जायगायाव जों मिटिं गाबाय आरो नुनो मोन्दों जे बेवहाय माइनरिटि मानसिफ्राबो जोबोद गोजोननाय मोन्दों। बड'लेण्डआव जे सान्थि फैबाय, बयबो रैखाथि गोनां मोनसे जिउ मोननो हाबाय आरो दिनै सान्थिनि गेजेरजों गावबा गावनि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनो हादों, रंजा बाजायै दिनै रायजो जानो हादों। बेबायदि बिथिंखौ नुनानै, बेबायदि थासारिखौ नुनानै गासैबो हारिया रंजादों आरो बिनिखायनो नैबे बिसायख'थियाव जों नुदों UPPL हान्जाया 40 समष्टियावनो जोबोद मोजाङै दावगालांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जों जेरैखि जाया साक्सेस जागोन आरो देग्लाय हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि मासिखौ मोनगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जिर'नि मिनिंखौ मिथिया। जिर'नि सिगांथि 1, 2, 3, 4 होलांनो हायो, नाथाय बिथाङा जुदि 1 बा 2 बा बेवहाय जिर' होदेराबा बिथाङा जेबो मावनो हानाय नङा। दा नंखायनो जोङो देग्लाय माने जिखिनि जोंनो मासि नांगौ बिनिख्रुइ बांसिन खमसे खम 25निफ्राय 30 मासि मोननानै सरकार दागोन, बेयो रोखा।